हामबाय दिनै 12 तारिख डिसेम्बर मंगलबारनि सान दिनै आं चिनी मीडिया रावनि थ्रुयै सारा त्रिपुरा त्रिपुराबासी तै चिनी त्रिपुरासा तै चिनी जरा पार्टी आईपीएफटी एडिशियारि आंनो तै त्रिपुरानि आंदोलन तै हाजार नैजिसे कुबुल फायनाय बा बुखारि तंनाय जत ताकु तै बुकुसुनो खना 13 तारिख डिसेम्बर पार्टी आईपीएफटी नि राज्य स्तरनि कैसे जमाय दंनाय अब उनका बैसाव सिंगिफोर माव जेनेराव ताबुक तामि राज्य स्तर गेदारिंखाय उद्देश्य ताम जे आबनो आं जतनो किसास कान सुक्रू सागै जिनि खनानि नांकुनि जरानो जत फाइनानि जत माजत फाइनानि जिनि जरा कर्मी समर्थित तै त्रिपुराले तै दफाना हामजानाय ताकति हुजुनो कोइनानि हने आं तिनि नराव मीडियानि थ्रुयै अब प्रोजेक्ट सा खाइदि नि नराव मारिमनि उद्देश्य के अब किटारिया अब धारावाहिक भावे न चिनी थी थानाय सार एलसी देवबर्मानि नेतृत्वे जखन त्रिपुरासानि थैनानि आन्दोलन माने आन्दोलन खायनानि थां तंनानि आन्दोलन खायनानि नै जे जेंसा फाइग्रुप चिनी अमाहिकेनो ना दिल्ली वो 23 तारिख अगस्त ना राज्य स्तर गेदारिं अमाहि चलि फै फिया चेन सार एलसी देवबर्मा थी थांबायमोन उल तै चिनी बथिया स्टेज कांगो चिनी पार्टी आईपीएफटी नि राजनीतिक भावे जे कैसे समस्या अंथामाने अब त्रिपुरा हाव त्रिपुरासा तै त्रिपुराबासी कोई सियाक्रिका आबनि बिसिनो जों जारा कबै आईपीएफटी 2004 तारिख मार्च आजायगे त्रिपुरासानि थांनानि बागै जे आन्दोलन खाय फाइमा आन्दोलन न मथैया जों कथां तनै चिनी जारा अपकमिंग जनरेशन तिनिया खना खनाया सबै त्रिपुरा हो त्रिपुरासा जे कोनो राजनीतिक खेपनो त्रिपुरासानि काउनो सायासा तै राजनीतिक खेनानि कोनो सुजुग क्रై अमाहाय खिए कैसा परिवेश त्रिपुरा हो तैरि खायख्लांनानि माया साक जराति आलादा राज्य माया साक जराति नि खाफांगो वासबै जों आईपीएफ तिनो मुथां नारगै चिनी प्रेसिडेंट थैबायै तै चिनी अनेक लीडर विभिन्न कारण व्यक्तिगत कारण बर जानानि कारै थांनाय गोबां दं हायफोनो जों दिनै अबनो कथां नारगनाय नारगमानि उल जों अबनो पहिला राज्य स्तर कैसा जमायत खायनानि जों थांदो अब कतार गावया प्रत्येक बोसोर नि खुम्बुलुं ना आगरतला अब हायके फायो ताकलाय जों अनेक जोंनि दुर्बलनि बिसिङाव जों ताबो गासाय फायहा ताबो जों दुर्बलया पुरा सब बांला गाव हिसाबै ताबो जों पुरा फान गोनां सारा त्रिपुरानि जोंनि जत्त साइड न बा जोंनि 32 टा डिविजन कमिटी आगे दंमोन ताबो बुतंको आरो बिसिङाव ताबो जोंनि प्राय 27 टा मत गाहाम डिविजन कमिटी जोंनि चलि दङ ताइ तेलो जत्त डिविजन कमिटी न कथा बुङै आगे हायना जों तैसा फान गोनां शक्ति गोनां त्रिपुराव त्रिपुरा साराव थां तंनानि बागै बा आगामी दिनाव जोंनि जे फाइनाय जोंनि जेनेरेशन न काहाम खायनानि बागै पृथक राज्य माया सजरा आन्दोलन खायख्लांनानि अब त्रिपुरा हाव त्रिपुरासा राजनीति खायनाय इंखाय त्रिपुरासानि न फियंनानि राजनीति इंखाव साया तै राजनीति खायनाया जाक कैसा परिवेश खायख्लांनानि उनाव जों तिनि जराति जाय तंलाय दङ आईपीएफ तिनि दखाते बा बिसिंतै आबनो वासुखैनो जों जोंनि शक्ति जों प्रत्येक बोसोर नाय फिया जोंनि लिडार थाफैमानि परेव खनानि जों चाकमागाट खवाई डिस्ट्रिक्ट एबं तेलियामरा डिविजन चाकमागाटनि फिल जों जमाय दोननाय गदा लोकरनि कक्सिल सामुकंमा जे आईपीएफटी सरकार थामानिया बोला त्रिपुरालेन सानलिया बा हास्ते कताल सानलिया सेपारेट हास्ते सानलिया सीपीएम याक्षी बोतल नरना बागै खिमिसे 2018 खरां दिसाव बर सरकार फाइकिया आबनि आगला बंनि हास्ते आलादा कताल सानमानि कोनो मुसा मान नुगजां मुंखरखानि जे कक्सिल सामानि आईपीएफटी जे 9 बोसोर 2009 सिम जे खायहे मानि त्रिपुरा साराव कोनो कलां मालि हानि जे सामाना बो माहिके नों फिरम होनाय आईपीएफटी तिनिफ्राय 15 बोसोर चलि दं जों त्रिपुरा सानानि थानानि त्रिपुरालायनि आन्दोलन खायफैनाय अ आन्दोलन चिकन निसिनि तरुक फायो दाबो जराबो आईपीएफटी नि खरांति सामाबाय जत्त बर'ना साइमाहा जे
त्रिपुरालेण्ड नांगौ फियाबा राजनीतिनि कारणाव बा राजनीतिक क्षमतानि कारणाव गोबां त्रिपुरासा हयतोबा कायसा जागा फायनाया अरैपरै उंलाय दं अब अरैपरै उंमोन बिसिंतिनो आंनि सार्थना आंहा देखायनानै थांथानि IPF टिराव त्रिपुरालेण्ड साया IPF टिराव हायफैयाखै बिनि सार्थ राजनीतिनि सार्थे अमायकाव आवगायखाय दं अब किन्तु अबास्तव IPF টি যদি त्रिपुरालेण्ड सानि आंखाय तिनि অন্য কোনো জাতি গোষ্ঠীनि কিছু আঞ্চলিক রাজনৈতিক দল তাই সমাজ সামাজিক সংস্থা দল गोबां ससियेल मिडियायाव जों नंगौ जे त्रिपुरालेण्ड असम्भव त्रिपुरालेण्ड त्रिपुरानि त्रिपुरासाराव इन्डिजिनासिया जोंसो इन्डिजिनासबो हेइफौ सैफौ बयनि दफाराव बाहाय सायमा दंमाखै IPF टी त्रिपुरालेण्ड सानियान बागै सा ना IPF टी त्रिपुरालेण्ड सानै दङ ताई तेजि उंरुं दङ निना आबन हइति जों बराव खांना नांनाय खिन्थु बैसा अब जों सायमा बले अब अबास्तव अब राजनीतिक कारण सानो IPF टी त्रिपुरालेण्ड लामाका सवै 2017 लामाका सका IPF टी त्रिपुरालेण्ड साहा बा दिल्ली थांगे आंदोलन खायाखै IPF टी त्रिपुरालेण्ड सानलिया बा नगा आसु तंगे आंदोलन खाय तंगोलि त्रिपुरालेण्ड माय आबसो सामो बा इंया ब्ले माथे मयदाने जत नौजागि तंना नांनाय जों नायदि साना थांका गोबां मानसिया दिंगो महे कौर एक्चुअली साना थिया जदि बै केउ जदि त्रिपुरालेण्ड साया बा या हिसाय तंका अब बिन मेटर बिन इंटरेस्ट बसाबो अब दफानि इंटरेस्ट बदा IPF टी त्रिपुरालेण्ड साया हिसाया बा बिनि इंटरेस्ट साव बिनि राजनीतिक साथे साबो हाइसे IPF टी त्रिपुरालेण्ड साया मनले आंले आमनले उत्तरिना मतन पनो आं इच्छा करिता जे साया नायनो नंता आं साया हिंतो जों बाहाय हाय इंजाबले हाय खाजाबले नै आं उत्तरिना मतन आं इच्छा करिता जे साया नायनो नंता आं साया हिंतो जों बाहाय हाय इंजाबले हाय खाजाबले नै आं उत्तरिना मतन आनि इच्छा करि बनो आं बसाय तंथं आनि सामो आं खायने बिनि सामो बखाय तंग बुखु बैसिनि साने बसामो खायनाया त्रिपुरालेण्ड सानि आं खायनो थांखाय जों त्रिपुरालेण्ड साया नोंनो दं ना दिल्ली को नोंनो दं ना नों आसाम तिनि जारे नेदानि चेयारमेन नंथखौ जों थांफाय इभेन तिनि हयतो 10-15 दिनसो एक मिसो फाइफोरबो जों सेक्रेटारियेट गाहामखौनो गावलाम सालाय दं जे त्रिपुरानि त्रिपुरासारनि जे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल न आग्रि खायो TTC त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल खायनानि मेटार 120 फीट एमेन्डमेन्ट बिलनि मेटार अमाहेर गोबां मा गावसों सालाय दं अब डेभलपमेन्टनि इभेन मियानि सारिफोरनो जों CM no थांसा CM मालाय CM no खन साहा जे 13 तारिखआव अमहाय जों कायसा गेदारिं दङ के जेहेतु नों त सरकार एजिनि त्रिपुरा हानि मुख्यमन्त्री बा के जों लेखा बायतरिया हायफोरनो जों के जेहेतु जों सलिड पार्टनार दल हिसाबै नों बारबेलिफोरनो जों माय प्रग्राम नो इनफरमेशन लेखा काहावा हायागो नों जों जुबाति जों त कना लिकावबो जों साजा बरं जों तम साया तंनायबा जों जिन सामुनो तो खावै खैयाबले जों हैजागै सामु खैया खावै जों सामु खैया जोंनि मुद्दा तामो पृथक राज्यनि दाबिनोतै IPF टी आजायो पृथक राज्यनि दाबिनोतैनो जों खोनाबो जमायत खायनाय अब BJP ना हाया सानानिया मथानो हाया सानानिया CPM ना हाया सानानिया कइक्यो नो काबु साया जों सामु जों खायनाय जे मायासा आन्दोलन खाय थांनाय आनि जेनेरेशन जे तंनाय रनो बरनबो जों बुसलि कायजा जेहेतु अब जों मुखस्त खायग्ला थानाय हायसि अब ताइसिं साहाबले त्रिपुरासाराव त्रिपुरा हाव तंगै राजनीति खायना अंखाय IPF टी खायाबो तंथं फिया दफा जातिनि गाव ताइ त्रिपुरालेण्ड बा आलादा राज्य मायसा दफानि गाव सागे आलादा राज्य तिख्लायासा अर राजनीति खायजानानि परिबेश करिखा अमा हायबरा खायग्लांमा खांके हिनिसि वासुगैसुं दफा फिउनानि अबहाय जदि सेन्टिमेन्ट ति खाया अंके जों ताइ दफा योब्लाका इसे जों IPF टी आसे अरै परै इंथामन मोनथां नारगै तिनिबो गोथां तंलाय दल तो यामै तरुनाव दल कत चिकन थांगो दल चिकन ताइ तरै थां अब जरासे बा नायसुदि समय नायदि समय अपेक्षाय अब जासालि जत नंगै बायके अब तो जोंनि बे गावकानि मासाका आंनि तिनिनि मेन उद्देश्य रावनि मिडियानि थ्रुदैयाव आं तिनि त्रिपुरा हानि त्रिपुरासा राज्य दलखौ त्रिपुरासा तंनाय रनो आं अबनो साना नायो जारा चिनि खनानि 23 तारिख 13 तारिख डिसेम्बर जोंनि राज्य स्तराव कायसा जमायत दंनाय अ जमायत जत जागानो जोंनि प्रचार चलि दङ कत जागायाव बाइक रेली खाय माइकिं दङ कत जागायाव रेली क्रिफोरनो गारि बाय माइकिं दङ कत जागायाव पाराव कासागे सारिगो एवारनेस बाय प्रचार दङ 13 तारिख डिसेम्बर निजे जमायत नतिगै अ जागायाव
ani party IPFT ni pokho theke ani koimung tongnai Tripura hani jin Tripura sa jara IPFT bai kubului tongnai ba alada rajyo na hamjagui tongnai joto taku tui bukuk sungno ani kabomung tongnai khanani chini je program no joto chuba laigi joto jani jan je mansak jarawa sakbai thang phaika phaimei ekhono nogo tongpo kaito nemu ekhono Tripura lene andolon no जों दिनै जिखुनु राजनीतिक दल आन्दोलन खायखौनो जाबाय स्वयं आं IPFT खायो पिया अन्य कुनो राजनीतिक दल त्रिपुराहानि त्रिपुरासानि बागै ना रेटे त्रिपुरालेन नुथु बा आलादा रायजोनि आन्दोलन खायनाय रनो नखांखाय जोंबो हिंसा इया आं स्वयं आं दाबो सारो आं बरं आंनि आरो थांसङै हिंसङै दंनानै आंनि जराखरि बा आंनि सुजुगरिफोरनो आं कायतनि थानि सुरिगि दं जे जोंनो फियनानै बागैसि बबा आन्दोलन खायदोंबो कायत बरंबो जुबाथं अमहायके Tripurawasi Tripurasa jini jatonai rokno kadang jini program kahangreng ke pairigoi Tripurasani khorang machu Tripurawa awai khoi tai deso sibigai jini andolon no tei bukara kheti sanani kaisa chung wansumung bo jotoni chubachu jotoni khabai khubai jona chubachu nangom lino tini o media ni মাধ্যমে ang party IPFT ni pokho theke ebong ani ব্যক্তিগত পক্ষ থেকে কাবা মুতে কই মংনার ও ang joton thani kok chakani